Video recording kasi na do. Dati sangit suruh ke. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे विश्राम Start. Tini to 15 August or 15 August ni tini tini to bono borom ralai ni seng banati salai ko banati samani bising tei o hak to ringa khatir pra rajyo ni jo to borok ni thaniwa nong ni bobo hai message tong nai o 74 tomo eba 74th je independence day seng tini oro flag ti sawoi ba flag hosting khlai je jeng palai lai mani amo kaisa no ko kai chini lai thangnai chini freedom fighter rok जोंनो इंग्रेज नि याक नि आसुक बसर कुलगै दंमानि जोंनो फियगनानि बागै बरक जोंनो साइतुमां 1947 सननि 15 अगस्त नि दिनो जोंनो फ्रीडम खायखलांखा आमनि बागै जों बरनो बेले हामबाय माया खरो बुंनि बागैनो जों तिनि अरो हामा गाहाम करंखै नायदोंमोन तिन लांमा तिनियो फ्रीडम फाइटर जुदि जोंनो कलां थायाखै जों तिनि साक जरतिनो जों मगजां नं दंखामु फिया बुंनि पाइपलाया सामु खालाय थामा बागैनो जों तिनि फ्रीडम बा इंडिपेंडेंस नै जों तिनि साल पालाय मातो याखै जों बेले मनागन तंखामनि जों आंखा खाय जाय तिनि तिब्रामो थांगै जों जतन कायसे कबुंनाय जों जतन थानसा खलायै बाक्सा खलायै पजासा खलायै जों मथा कायसे खावै जों बायके चिनो त्रिपुरा हानो जों ते गाहाम करंखै चनारि मानाय बुबागरानि जे जों ताबु बिनि कक गाहाम बिनि कक थारामनो जों बायके पिरनाय आमनि याक्तिबो जों अमनि चिनि फ्लैग हस्टिं याक्तिबो जों आवनो बिनो कबुंनाय जे फारि चिनि तिब्रा मथा फारि गाहाम करंखै जोंनो लगिरदि जों तेबो करंखै तेबो गाहाम करंखै जों तेबो फायनाय साल रग तेबो करा कतरखै जों इंडिपेंडेंस डे नो पालायनो बागै जोंनो लगिरदि होननाय आं कबु borom gorangni mungkhe ta mungka ang Tony Deborma mandai tibra mothani president ang logi tongo ani da koto secretary da Binoy logi tongo chini tibra mothani jota tungsong जों तिनि बर बाङै मालिया बेलेखिनो खा दुजाक फिया ओ लकडाउन नि जरा ओ पेन्डेमिक नि जरा जोंनो रायजा खाजाक नि बागै जों बिसि बर गर कुथुमलाय मालायलि आमन बागै बेलेखि नागाल जादि निखे जों बर बतैसे बर कुबुंखायनो तनि मांखामु फिया सरकारनि रायजा न जों सबाय माया नि बागैनो जों तिनासो जरतिनो जों पालाय मालायलाय